बे समाव स्टुडिअ आं सन्दना इस्लारि बाक्सा जिल्लानि गबरधना खाग्राबारियाव गिख्रंथावनावनि जाब्रबथायाव सा 9 जोखोम आरो सासे आइजोआ गोमानानै दंमोन। बाक्सा जिल्लानि गबरधना पुलिस थानानि सिङाव थानाय खाग्राबारि बेखि दैमायाव थांनाय सनिबाराव गंसे नावआ दैनि फाखनजों बेलथायदोंमोन। बे बेलथायनाय नावआव सा 10 सुबुंफोरा खामानि मावनो थांगासिनो दंमोन आरो बे जाथायाव सासे आइजोआ गोमानानै दंमोन, जायखौ दिनैहाय बोखांनो हानाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला खाग्राबारि शिब मन्दिरनि साखाथियाव दै बोहैबोनायाव गोजावनानै थानायखौ मानसिफोरा नुसनहरो। दायो आइजोनि नखरनि हालादा गोरिब जानायलाय सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननायखौ लुबैदों। दानिया फैदो खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिन्थिना लानि। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। এবারে যোনটো নাও দুৰ্ঘটনা হৈছিল সেই সন্তানহীন মহিলাজনক আমি আজি খাগ্ৰাবাৰী শিৱ মন্দিৰৰ অলপমান দক্ষিণে আমি পোৱা গৈছে। যেহেতু পৰিয়ালটো নিচেই দুখীয়া, যাতে চৰকাৰৰ তৰফৰ পৰা যিখিনি সা সুবিধা পায় আৰু আমি অখিল হিন্দীবাসী বিকাশ তৰফৰ পৰা আমি 20 লাখ টকা চৰকাৰৰ পৰা আমি দাবী কৰিছোঁ। প্ৰশাসন আৰু চৰকাৰৰ কোনো আনকাৰ নাই, যেহেতু এতিয়ালৈকে তেওঁলোকে নাও বহুতো দুৰ্ঘটনা হৈছে। তেওঁলোকে নাও যি ইচ্ছামতে নাৱৰীয়াসকলক চলাবলৈ অনুমতি দি দিয়ে, কিন্তু অনুমতি দিয়াটো আপোনালোক বিশেষ বেয়া নাপাওঁ, কিন্তু অভাৰ এখন নাও য'ত 5 জন উঠিব লাগে তাত 10 জন 15 জনকৈ উঠাই লৈ যায় নাও দুৰ্ঘটনা কৰিবলৈ কিবা হয়। নীতি নিয়ম একোৱেই নাই। হয়, গাইডলাইন দিব বিচাৰোঁ, যিসকল মানুহ যাতায়াত কৰে সেইবোৰ নাও যাতে কিবা আপোনাৰ লাইফ জেকেট ব্যৱহাৰ কৰাটো আমি বিচাৰোঁ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेखि जंगल उट्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 9864832734